रुनिकाटा दालाइ एबसुनि 17थि बोसोरसालिया जथुमाया सानसेनि हाबाफारिजों हेल' बाजाराव जोबनानै थांबाय। जिथि दुवार दखरा एबसुनि सिङाव थानाय रुनिकाटा दालाइ एबसुनि 17थि बोसोरसालिया जथुमाखौ दिनै दालाइसानि सिङावनो थानाय हेल' बाजाराव मेहेरगोनाङै खुंफुंबाय। दिनै बे खुंफुंनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजु कुमार नार्जारि, मेल बेखेवगिरि आलासि महरै जिथि दुवार दखरा एबसुनि आफादगिरि मृत्युंजय बरगयारि आरो ओनसोलनि सिङाव थानाय समाज सिबियारि आफाद आरो राजखान्थि आफाद बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाना बे खुंफुंनाय हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। खुलुमबाय रायजोफोरनिसिम। दिनै रुनिकाटा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरसालिया जथुम्मा बेखौ नैबे बुहुत सिदालि हालामनि हेलौ बाजार बिनि लांगोनायावनो खुंनाय जादों। बेवहाय दिनै रुनिकाटा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारि बेयाव लादों, जेरै आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लं खाम्फायाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय। सानजौफुआव बिथांमोनहा थुनलाइयारि बादायनाय बे हाबाफारिखौबो लादों आरो बे हाबाफारियाबो जानानै थांबाय मोजाङै मोजां। आरो बेवहाय जोंहा बेखेवगिरि आलासि हिसाबै जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि मनिलाल बसुमतारी बिथांखौ लिंहरदोंमोन। बिथाङा बेखेवनानै होदों। बादायारि बिथांमोना मैखोमै बाहागो लादों आरो बादायनानै दिनै देरहासार जानाय बिथांमोनखौ गेवलां मेलनि गेजेरजों बान्थाखौ होनाय जाबाय आरो बिथांमोनखौ जिल्ला दखरा आरो जिल्लासिम बिथांमोना जुदि देरहासार जानो हायोबा बिथांमोनखौ लांगोन बादायहोनो थाखाय। आरो दा फैयै फैयै गेवलां मेल जागासिनो दङ। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां राजु कुमार मुसाहारि सारखौ जोङो मोनबोदों आरो बिथाङा हारिनि बागै गोबां बाथ्रा थैनाय थांनायखौ लानानै आरो दावगानांगौखौ लानानै गोबां मेहेर गोसा बिबुंथि बिथाङा होगोन, आङो बेखौ मिजिंथिदों। जोंहा हालाम हिसाबै गोबां जेंना दं, जाय जेंनाफोरजों जोङो जुजिनानै थांनानै थानो गोनां जायोबा जोङो जुजिनानै सोरखिनो गोनां जायो। जोंहा बे हालामा गोबां माने गोग्लैसोनाय ओनसोल, गासिबो बिथिङाव जोङो गोग्लैसोनाय, सोलोंथाइ बिथिङावनो होन, जोंनि माने जौगाथाय बिथिङावनो होन, दिनै लामा जाम्फै बान्दो गोबां जोंहा दासिमावबो गोग्लैसोनानै दङ। दिनै स्कुल कलेजनि बाथ्रा जोंहा गोग्लैसोनानै दङ। दिनै गेलेनायनि खेथ्रआवबो जोंहा गोग्लैसोनानै दङ। दिनै माने गुबुन गुबुन जेरै माने दामनाय देनाय खननाय गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव जोंहा जौगानांगौ दङ। दा बेखौ लानानैनो दिनैनि बे कनफारेन्सनि गेजेरजों डेलिगेटनि गेजेरजों जोङो मोजाङैनो रायलायनो हादों। रायलायनायनि गेजेरजों बेफोरखौ लासै लासै जेरै माने हायो मावनायनि गेजेरजों बेफोरखौ जोङो बोखांबोनाय आरो जोंनि ओनसोलखौ माने जौगाहोनो थाखाय दिनै माने नाजादों आरो बेखौ जोङो थांखि लादों मावनो थाखाय। जोंनि ओनसोलाव गोदान गोदान जेंनाफोर, दिनै ड्रागनि जेंना, फेग्रा बेसाद बाहायनायनि जेंना गोबां, बेखौ जों नुनो मोन्दों। आरो मबाइलखौ जोंहा मिसइउस खालामनाय, मबाइलनि गेजेरजों रं नाम्बारनि गेजेरजों माने खारफालांनाय मानाय, बेयो जोंनि चिरां जिल्लानिफ्राय बांद्राय जाबाय थादों। दा बेफोरो जाहाथे माने लासै लासैनो जोबलाङो जोंनि हाबा मावनायनि गेजेरजों आरो रायजो राजानि सांग्रांथिनि गेजेरजों जाहाथे लासै लासै जोबलाङो, बेफोरखौनो जोङो मावलांनो होननानै थिरांथा लादों आरो बेखौ जोङो जों बेफोर खामानिखौ मावनायाव जाहाथे रायजो राजा गिबि गिबियाव आं नोंथांमोननि चेनेलनिफ्राय आङो बेलासि समनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। लोगोसे जोंहा नैबे रुनिकाटा इउनिट कमिटिनि खुंगा 17थि 2 बोसोरसालिया जथुम्माखौ जोंहा सिदालि हेल' बाजाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जादों। बे हाबाफारियाव जोंहा मानगोनां आलासि चिरां जिल्लानि मानगोनां आफादगिरि दंफायो जोंहा, आरो बेजों बिथांनि लोगोफोर दंफायो। आरो बेहाय जोंहा 14 चिरां दुवार इउपिपिएलनि ब्लक मानगोनां आफादगिरि बिरगाव मुसाहारि बिथां दङ आरो जिथि दुवार दखरानि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो
बिथांमोननि मावथि लोगो बिथांमोन दङ दा फैयै फैयै जोंहा दा गेवलां मेलाव जोङो गाजा गोमजायै जोङो खुंनो बेखौनो लादों जोङो नुनो मोनदों बेवहाय फरायसाफोरखौबो लाफानानै मेल हाबाफारिखौ फरायसाफोरखौ लाफानानै बेवहाय मेल खुंनायनि मेन उद्देश्य फरायसानि मेल खुंनाया जाहैबाय बेवहाय जोङो फरायसाफोरखौ जों मोनसे माबा खन्थाइ बादायलायनाय माबा लादों बे बाहाय खन्थाइ बादायलायनायाव जों फरायसाफोरखौ लिंहरदों इउएन माबानि स्कुलनि बे आरोखि आरो जोङो फरायसाफोरखौ मिथिं लानानै जों मिथिं खुङाखै जों बे खन्थाइ बादायलायनायावसो लिंहरनाय जादों आरोखि